ओइ सना र' माखौ फायदि रागा जोंना फैखो नोङो आं दिनैनिफ्राय इदि खालामथारला र' ओमफ्राय मा खि मोनजानो गायदे होननांगौमोनलाय नोंलाय बिमाखौ साला बारा रागा थांबाथाय बेलेगसो लाजागारगोन आंजों थेफ्रा जायला साला दख्ला बिदि नङालै सना आं नोंखौ अननानैसो गायदे होनना बुंना बेखौनो एफा रागा जोंनांगौ जाबाय नोङो मोथोनो थौ सना दोनखालांस्रांसै आं नोंखौ थौ रावबो नुयै जायगायाव थौ गोजानाव बिदि थाबाय थाबा नांलायनानै ब्रेकआपसो जालायलांगोन मालाबा थौ थांसै गोजान जायगायाव सानैजों रुम भारा नागिरनानै थाहैनोसै मोजां न' नायनानै मोनफैखाबायलै सना मोनफैखाबाय हनै न'आ बेनो दे मेंबायबालाय दे दसे जिरायथ'दो ओइ सोरखौ नागिरफैदों नोंसोरलाय बेयावलाय गिनाङा बिनानाव गिनाङा आं नोंसोरखौ ओरैनोसो धेमालिसो खालामदों आंबो हिन्जाव मानसिसो हौवानि माथो होनानै नोंसोरखौ सिगिदोंसोमोन आङो मा मुं नोंसिनालाय खिन्थासाय माबा आंना जायलि ब्रह्म ओमफ्राय नैबेनासो थथला नामानो थथला बेना ओइलाय बेलाय जालायबाय दा मा बिमा खर'नि थथला होनना खोन्थानांगौ आंखौ खोन्थानो नाम मोजांखौ खोन्थानो बादोंबा खोन्थासानालै आं खोन्थाना लागौमोन ना मोजांनो जेबो नङा दे जेबो नङा आं जेबो सानाखै आं जेबो साना मिसाखौ मा बुंनो आब' बिदिनो खालामबाय थायो बियो आंखौ मालाबा बेखौ हायोबा बेख्राबसो होनोसै आङो बेख्राब नङालै जाम्बि ब्रेकआपसो थांसैहां बालनि रावनिबो नांलायखौ नायबाय थाया आङो बेखारसो नोंजों दिनैनिफ्राय आं थाखालाबो थाङा नोङो बाल घन्टा आयु सना गेदे असिना जायगायाव मा थांलाबायखो नोंलाय र' गोमागारगोन देरखानाय र'